लोगोफोर। आं हारसा दे, आं बर' हौवाजों हाबा जादों। दा हौवाया भिडिअआव माबा लाजियो, फैनो लाजियोना, ओंखायनो देखायाखै दे। आरो दिनै मानिथाय थाङाखै बेहा बाजाराव माबा दखान होयोना। आरो आंनि फिसाजोआ हनै फिसाजोआ फिसालाया न'आव गेलेगासिनो। आरो आंनि न'आ क'क्राझार पाटगाव आसाम। आरो मानसिफ्रा जा कमेन्ट होरोना बहानि नों? आं बेंगलनि, आरो दा बड'लेण्डआव आसामाव दं। आरो हौवाया बर' हौवाना, ओंखायनो बर'जों हाबा जादों आं। बिबो थाया नै लोगोफोर, थाया दयो थाया। गुथु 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 लोगोफोर। आरो आं बेंगालराव खामानि मावनायाव बेखौ गोसोथोदों। आरो नोंसोरनि गामियाव आं फैबाय, बड'लेण्डआव फैबाय आरो हाबा जाबाय। आरो दा बोराइजों दङ आरो सानैजों अनलायनानै संसार जाबाय। आरो गथ' सानै दङ, फिसाजो बोसोरनै आराय बोसोर जानोसै। आरो बेहाबो 7 मास मा खालामनांगौ जाबायना। औ दे, बाय लोगोफोर।